रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। नंगौ, रेशन कार्ड गोनां रायजोफ्रा नैबे रादाबखौ आबुङै खोनासंनाया गोनांथार। नङाब्ला नोंथांमोना रेशन कार्डखौ खोमानानै लानांनो हागौ। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा 25 जुननि सिगां माखासे गोनांथार खामानिफोरखौ मावफुंनानै लानांगोन। मा खामानि मावनांगौ बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोनहा नैबे रादाबखौ आबुङै नाय। रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा गोख्रैनो E-KYC होनांगोन। रेशन कार्डनि गासै मुलाम्फागिरिफ्रा बे E-KYC खौ होथारनांगोन। होनाय बिथोन बायदियै E-KYC खौ होथारनांगोन। नोंथांमोना गावबा गावनि डिलारनाव E-KYC खौ होनांगोन। 25 जुननि गेजेराव डिलारआ मुलाम्फागिरिफोरनि फिंगारप्रिन्ट्सखौ लाथारनांगोन। फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्ज्युमार एफेयार्स बिफाना बे बिथोनखौ होदों। होनाय बिथोन बायदियै E-KYC खौ होथारनांगोन। रेशन कार्डनि गासै मुलाम्फागिरिफ्रा बे E-KYC खौ होनांगोन। बे समाव रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। रेशन कार्ड गोनां रायजोफ्रा नैबे रादाबखौ आबुङै खोनासंनाया गोनांथार, नङाब्ला नोंथांमोना रेशन कार्डखौ खोमानानै लानो हागौ। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा 25 जुननि सिगां माखासे गोनांथार खामानिफोरखौ मावफुंनानै लानांगोन। रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफ्रा गोख्रैनो E-KYC होनांगोन। 25 जुननि गेजेराव डिलारआ मुलाम्फागिरिफोरनि फिंगारप्रिन्ट्सखौ लाथारनांगोन। फुड पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्ज्युमार एफेयार्स बिफाना बे बिथोनखौ होदों। होनाय बिथोन बायदियै E-KYC खौ होथारनांगोन।